हेल' लोगोफोर नोंसोर माबोरै दङ आं मोजाङैनो दङ लोगोफोर नै जोंनिया अखा हासोदों आरो ना माजबादावहाय ओमफ्रायो बेथिंहाय जोंना फुजा मन्दपाबो रेडि जागासिनो दङ आरो ना लोगोफोर नै नायनानै ला आरो ना नै रेडि जागासिनो दङ जायफ्रा जोंनि माजबादाव फुजा नायनो गोसो फैनो हागोन लोगोफोर फुरा रेडि जाजोब्बाय नै सनाफोर दखानफ्राबो जाबाय आरो ना गाबोननिफ्रायनो फुजा होननाय खोनादों आं बारा फुजाजों एसां माने रिलेटेड नङा नंगौना नङा गाबोन बेलबरन नामा गाबोन आंबो मोजां मोनथिया आरो ना खिन्थु गाबोननिफ्रायनो होननाय खोनादों आरो ना फुरा रेडि जाजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्रायहाय आं दसे देखायबाय ओमफ्राय नै फुजा मन्दपा बिनि उनावहाय आं साहा लोंलायबाय आरो ना नै लोगोफोर सुरुपखौनो गाइखेर साहा लोंदों आरो ना आं बारा बुरजा लोंनो मोजां मोना साहाखौ एसे लोंदों आरो ओरैनो नियमनि आन्था लोङो आरो आंना एकदम सिनिनि साहा नालाय बारा लोंजाबायबो थाया ओमफ्राय नै थांलायबाय फास्ट फुडआव आरो ना बेखौबो बारा जाजाबाय थाया थेवब्लाबो जानो होननानै लायनो थांदोंमोन जाबाय आरो ना नै दखानाव मालाय जि गिदिर गिदिर थान्दा दं आरो ना लोंनो लुगैयो नंबाथाय